फै फै जिरायदो दे जागोन दे र' आं सारखौ लिंना लायनि जिरायथ' उफ सार सार मा जादों सार आलासि फैदों र' थांगासिनो दं नों बाजै लुलिनाव थाग्रा नङा होनलाय नंगौ देवानि बाबु आं बिनावनो थायो आच्छा आच्छा नोंहा मा मा गोनां खौरां दंमोन आंजों खौराङाथ' बेनो बाजैया नोंखौ दानो लिंहरथारदों अ दासो लाइनाव फैहांदों नोमबाजैया लेंहरदोंना दासो बारखा नांदों जागोन जागोन बिदिब्ला नों थांग्रोदो नोमबाजैनि खाथियाव आं थांगासिनो दं जागोन दे आच्छा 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 आवलिया बहा गबावनो बेलाय आंबो जाबादि न' बांखौसो देखायहैखादों थांगौ लोदोमि नै माथो आदासोलाय मा खौरां खौरांखौ खोनायोब्ला नोंसोर खुसियानो लाथ' हानाय नङा हाब मा खौरांब्रा आदा आच्छा बिसोर सानैया दंना गैया सोर अह लाहुर आरो लख्राखौ बुंदोंलै आं बिसोर सानैयाथ' गैयालै आदा देद देरे नांगौ समाव बिसोर सानैखौ मोनालै आच्छा मा खौरां खिथानो फैयामोन आदाया नोंसिनो खौरां होनो फैयाखैलै आं नोंखुनजो जागोन लादुमिया बेसो आंखौ लेंहरदों बेवहायसो थांनो फैदोंब्रा आं नैबे देवानिया हा बुरैफोर जागोन लेंहरदों ओइ आदा खौराङा मोजां जागोन ना गाज्रि जागोनब्रा खबरा मोजां आरो गाज्रिया आं थांबासो मिथिगोन ना नों थांफानो आं लाजियोलै आदा जागोन दे ओइ आदा एसे थाबैनो बोलो होदोलै रनेन हिन्जावजोनि मुंखौ ओरै मोनाखैलै आं डन्ट वरि माय बय बोसोराव 60 जरा हाबा होयो आं बेखायनो सिख्लाफ्रा आंनि खिबु उन उन खारफायो दे जेबो सिन्था गैया आं दिनै न'आव थांफिनसिगोन गाबोनसो आं बिसिनाव थांसिगोन आं थांनोसै दे थादो Halo Diva, halo. Kapan dah bungkar bawa orang? Tunggu. Ada. Resleyo. Hai wajah lama. Ma, jangan lupa. Mana wajah lagi? Dress hot dress. Awak siap sibuk. Rap, jangan deh. Halo Diva, masih belum bra. Rara, ini bahasa tak. Ini sabsi ko bijbe nalai. Masih boleh. Aja. Langgo. Nikah. Mau gini. Bela ni, korak. Beri. Sada. Beri. Hap, masih mana ora? Mana boleh mah? Masih. Iya, justru lima. Oh, nasihat kau. Saksi pria sengkui di mulai.
आच्छा मानसिया मादिमोन मानसियाथ' एसे सोमज्रोलै मद खिखिबो फट'बो देखायदों नोंसोर साथामनि फट' आरोखि एसे बेरायदोंना मादिमोन नोंथ' Yes, you're right. आच्छा बे जोंनि सोमोन्दै मा सोङामोन आरो मा खिथागोन बुं बेयोथ' नोंसोरखौ बबेनि बहा थायो आरो मा मा मावो होननानै सोंदोंलै आच्छा बुं आगे बोलो आंथ' मा खिथानो बेखौल'सो बुंदां नोंसोर एखमबा एखमबा आंनाव फैनानै ओमफ्राय कट गस्ला ओमफ्राय लांफैयो आरो होफैफिनो बेखौल'सो खिथादां शिट सेसलै लख्राबाय आच्छा जोंनि सोमोन्दै नोंखौ मानो खिथानोसै ना माबार फैनो ओरैहाय बुंदोलै फै ओंखारबोनो ओरैहाय मा जाखोलाय बार मा जाखो मा जाखो फाय आंथ' नोंसिनि जेबो दाय मावाखैना नोंखौ मानिया आरो आंथ' मोजांसो बेखौ मानियालाय एखनबो मा जामोन बिदि नङाथ' र' बायदि नों जेबो मिथिया गाबोसो मोनगौ होखाथारनांगौ औवानो बेथा औवानो गाबोन फुङावसो मोनगोन बेखौ जाबाय बबेनि दादागिरिफ्रा बिसोरलाय दारमासनि सिफियाव फैसा गरसे गैया सालाफ्रा कट भारा लाङै लाङै गाननानै देरलानानै बांद्राय दादागिरि बाहादुरि देखायग्रि सालाफ्रा दारमासनि आंखौ बुजियाखै बिसोर फावसेना बे लामाजोंनो फैगोन बेनि फावदुदुद खावलायखौ बोख्लाबजोब दिनै फैगौलै नोंनो नङा होमबा दाखालि आंखौ पुलिसनो जेलाव लांहोनाया मा मोखां नायदों बेनि जारर' खावलायखौ बोख्लाब होखाजोबनांगौ दिनै बोख्लाब दिनै गवा दिनै गवा बे मा मोखां नायदों सिख्ला साथामनि बिसोरो उन गन्थं मोखां बोख्लाबजोब माथो मेगन दिनै जिबौ बादि बाब्राब हो दिनै दाउसिन दाउला एरायजोबो आंखौ मोसा लख्रा गिजोबो आंखौ आरो नोङो एथ'ग्रा हो पार्टनारफोर दिनै बेखौ गोसोआव बेखौ जोग्लि
थांसै माथा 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 या Ê, la rồi, vây. नों लेंहरबाय जेब्ला बाजै अब्ला आं बोरै फैयाबालानो थानो हानो र' दासो मोनगोन नों मस्लाखौ मानोथो बेयाव थाबावखो सिङाव थ'दो जागोनलै बाजै जागोन जोंहाथ' थांलाय फैलाया बिदिनो सामफ्रामबो जालायबाय थाखासिगोन ना र' आं जुथा खुग्रोनि जुथासो खुबावदों नाङा आगै थ'दो सिङाव फैदो आगै फैदो सिङाव थ'दो थ'दो